सोर होनना बुंदो दायो 80 years जाबाय आबौआ 80 हाय लोगोफोर आं दिनै गामियावहाय एसे बेरायहैनो नागिरदों जोंनि गामियावहा माबायदि डेभेलप जाखो लामाफोरा बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' बिदिब्ला नायलांबाय थादो आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअफोरखौ आपडेट मोननाय बायदि नैबे जोंनि गामिनि लामा नै माबायदि खुरख'जोब्बाय लामायानो एसे दानि सरकारफोरा नायनानै होनायमोनब्ला एसे मोजां जागौमोन आरो जोबोद गाज्रि जाजोब्बाय नै बेफोरनो जोंनि गामिनि लामाफोरा बारा एसेबां मोजां नङा स' सिगाङाव एसे मोजांमोन दायो सब गाज्रि जाजोब्बाय आरो गामि गेजेरफोरावबो साहा बागान थायो दाना लामायाव जोंहा आबौदों लोगो मोनलायबाय नै आरो दानिया सोर होनना बुंदो दायो 80 years जाबाय आबौआ 80 थांनाय आबौआलाय ए सिनखांजोब्बाय दालायबो दंबावो सुरि ससे दंबावोलै गाबोन सावफैना बेखौ लाबोनो हालिया उदायनि सिमाथिंसो स' दायो नैबे लामाया सिसि ब्लक जाजोब्बाय बिसिं खोला जायो एसे मोजां जाबाय बेखिनियाव आरो नै बिथिं साहा जायो बिसिं जों खावरं सक मोनहैगोन बियो सब मोजां जाजोब्बाय बिसिं माहा थांगोन नोंसोरो मोजां नुसोदों नोंसोरखौ बिस्कुट जाहैनो नामायनाय बायदि नुसोदों न' बाबाय जाहैगोन ए सैमायाबो गिबाय आंखौ ओमफ्राय दायो बे ससेया जोबोर गाज्रि जायो अखा हायोब्ला दै थालायलायो आरो दासिमबो जायाखै बे ससेयाबो जुदि सिसि ब्लक जाना होनायमोनब्ला एसे मोजां जागौमोन नै माबायदि हला हलि गोजौ गाहाय जाना दोङो आरो अन्थाइ बालिखौलाय गारबायमोन सिगाङाव गारनायमोन गोजोलांजोब्बाय दायो रावबो बनायनोबो आखायाव लायाखैदां आं दायो मेन लामासिम थांबाय थादों दै खोन्थेनाय सिसि ब्लकआ सेकेन्ड लामामोन So cute dog. आं दायो सफैलायबाय मेन लामायावहा बिसिं खोला जायो ब्लेक टप जाजोब्बाय बिसिं ओरैजाय साहा जायो आरो साहा जायो बिसिं पुरा बिसिं बादागाव सहैगोन माने बिसिं भैरबकुन्दबो सहैयो आरो प्राय दा जानुवारि 1 तारिखसो जायोब्ला बिसिं जोबोद पिकनिक गारिफोरा फैगोन स' आं दायो सफैलायबाय जोंनि गिर्जायाव माने चार्चआवहा आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि गिर्जाया 100 yearsनिबो बारा जाफैबाय दासिमहालागै 106 years जाबाय आरो स' दायो नायदो बियो जाहैबाय 100 बोसोरारि खाम्फानि सिन माने 100 years जानायखाय खाम्फा बनायनानै दोनलांबाय जोंनिया जोबोर मोजां साजायनानै दोनदों आरो नैबे जोंनि गिर्जानि
कमप्लिट जायाखै दासिमहालागै दायो बेबायदि वाल बानायनाय मानाय खामानिया सोलिगासिनो दोङो मोजां नुगोन आरो कालार फोनजोबोला थ' बिदिब्ला दायो नेक्स्ट गिर्जानि सुगिदारा सानै दङ सासेया सफैयाखै दिनै खामानि मावनाय नालाय बेनिखाय एसे मिस्ट्रिफोरजों थाफानो गोनां जादों आरो बिथाङा स' आं दायो जोंनि गिर्जानि बिल्डिंआव उथिनो नागिरदों बै गोजौ उथिनाङो इयाव बिदिब्ला लेट्स गो हाब मेंलायलायबाय माथो जोबोर मोजां नुयो नै गोजौनिफ्राय नायोब्ला बहुद गोजौ आरो जोंनि बिल्डिंआ नै जोबोर मोजां नुयो आरो गोजौबावसो नै ओरैजाय नायोब्ला थिंखै बिराद मोजां नुयो नै बे गिर्जानि ग्राउन्ड स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै जै बर' हारिनि जै बाय बाय